जोङो सोरखौबा UPPLनि माने सोद्रोमा बा सापर्टार होननानै बासिनानै दोननायनि खोथा फैया सोरबा BJPनि सोद्रोमा होननानै बासिनानै दोननायनि खोथा फैया सोरबा कंग्रेसनि सोद्रोमा होननानै बेखौबो जोङो नासयनानै दोननायनि खोथा फैया बयबो मोननांगौ सरकारि आसनि बयनोबो जोङो होगोन दिनै गोबाङा मोनगोन हयथ' गोबाङा थालांनो हागौ बिहाय सोरखौबा जोङो नासयलायनानै दोननायनि खोथा फैयाखै मोननांगौ मानसिफ्रा मोनगोन बेखौ जोङो होलांबाय थागोन सोरबा जुदि दिनै मोनाखैब्ला इलेक्शननि उनाव गोदान लिस्ट लानाय जागोन बे गोदान लिस्टआव जायफोर थालांदों बिथांमोननि नामखौ जोङो जेरैखि जाया माने सोसननाय जागोन थांनाय 5 बोसोराव मोननै मोनथामसो बिथांमोना माने UPPL सरकारा रायजो राजानो माबा माबि चेक रानदोंमोन बेवहायबो बिथांमोना मा खालामदों ओइ बे BPFनि बिनो होनाङा ओइ बे UPPLनि बेखौ लांदों ओइ BJPनि बिनो होनाङा ओइ बियो माबानि कंग्रेसनि बिनो होनाङा खालि UPPLनि सोद्रोमाफ्रा मोननांगौ जोंनि मा खालामदों आइजोफोरनि जितु सेल्फ हेल्प ग्रुप बे सेल्फ हेल्प ग्रुपआव खालि BPFनिल' मानसि थाया UPPLनिबो थायो बा UPPLनिल' मानसि थाया BPFनिबो थाफायो गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनाय जासिग्रोबाय मिजिंथियो फोरबो जिसुनि अननायाव आफा बोराइ बाथौनि अननायाव जोङो बयबो गाहामैनो दंजोबो आरो इयुनावबो जोङो गाहामैनो जोङो सोलिलांनो हागोन बिनि थाखाय आङो फोरबो जिसु आरो बोराइ बाथौनिसिम आरज गाबग्रोनाय जाहैबाय सारा आसामाव दिनै नारी शक्तिखौ फोजौखांनायनि नामै जोंनि आसामनि मुख्यमन्त्री बिथाङा जि अरुणोदय आसनि बे अरुणोदय आसनि डाइरेक्ट ट्रेन्सफार माने बेखौ दिनै मुख्यमन्त्रिया बेखेवबाय जे दिनै सारा आसामाव जिहेतु अरुणोदय आसनि बे अरुणोदय आसनिखौ दिनै मुख्यमन्त्री जोंनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया गासै सारा आसामाव 40 लाख जोंनि आइजोफोरनो दिनै अरुणोदयखौ दिनै माने बेखेवना होबाय दिनैनिफ्राय हयथ' दिनै माने दा सानसुहालागै बा बेलासेहालागै नोंथांमोननि एकाउन्टआव 9,000 थाखा हाबसिगोन जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे नोंथांमोननि एकाउन्टआव 9,000 थाखा हाबनाया बेल' नङा जे मुख्यमन्त्री बिथाङा दिनै सारा आसामावनो जोंनि आइजोफोरखौ फोजौखांनो थाखाय आइजोनि जि माने शक्ति बेखौ माने शक्तिबान खालामनो थाखाय दिनै आइजोफोरनो जि मोनसे सुबिदा होदों बे सुबिदा होनाया जोबोद बाख्नायथाव दिनै जोङो नुनो मोनदों बांसिन आसनिफ्रानो हिनजावफोरनि नामाव सरकारा होगासिनो दङ अरुणोदयल नङा दिनै रेशन कार्डआबो आइजोफोरनि नामावनो जायो अरुणोदयाबो आइजोफोरनि नामाव जायो दिनै मा आसनि दंमोन जोंहा ब्लकनि सेक्रेटारि माने VCDC सेक्रेटारि बिथांमोना बांसिन मिथिगौ नोंथांमोनाबो मिथिगौ मानि थाखाय होदों दाखालै 8 तारिखआव सारा पृथिबियाव मोनसे हाबाफारि जानानै थांबाय वर्ल्ड इन्टारनेशनेल वमेन्स डे जानानै थांबाय मानि थाखाय जे मोनसे समाव हिनजावफोरखौ ओरैबायदि नासयनानै दोननाय जादोंमोन सारा मुलुगावनो जे हिनजावफ्राबो जे खामानि मावनो हायो नाथाय बे खामानि मावनायनिफ्राय हिनजावफोरखौ बन्चित खालामबोदोंमोन हिनजावफोराबो मोनथाय दङ बे मोनथायनिफ्राय हिनजावफोरखौ साइड खालामनानै दोनदोंमोन नारथुनानै दोनबोदोंमोन बिनि थाखाय सारा मुलुगनि आइजो माहारिया मोनसे जांख्रिथाय लाबोदोंमोन जायनि थाखाय सारा मुलुगनि आइजोफ्रा मोनसे समाव ज' जानानै निउयर्क सहराव माने सोमावसारदोंमोन जांख्रिखांदोंमोन जोंनोबो समान मोनथायखौ नांगौ जोंनोबो माने जौगाखांनायखौ नांगौ जे हिनजाव माहारियाबो माने हौवाफोर बायदि दावगानायनि जि माने मोनथाय बे मोनथाया दंथारो जे मोनसे समाव जोंनि हिनजाव माहारिखौ खामानियावथ' होआ माने खामानि मावनायनि सुबिदाथ' होआ माबाफोर खामानि मावोब्लाबो जेरैहाय जों हौवा माहारिया साख्रि मावो हिनजाव माहारिया माबा मोनसे जुदि साख्रि मावोब्लाबो बेवहाय बेथनखौ आधाल होनाय जायोमोन शिक्षा दीक्षायाव आइजोफोरखौ जौगाखांनायनि माने जि माने सुबिदा बिनिफ्राय बन्चित खालामनानै दोनबोदोंमोन हौवा माहारिफ्राल' मोनसे समाव भट होनो मोनोमोन हिनजाव माहारिफ्रा भट होनो मोनामोन बिनि थाखायनो सारा मुलुगनि हिनजाव माहारिफ्रा जांख्रिथाय सोमावसारनानै
माने दिनै माने मा होनो मोनथायखौ मोननो हादों। थिग बिदिनो फैयै दिनैनि दिनाव मा जाहैबाय नारी शक्तिखौ जेरैखि जाया जोङो स्ट्रं खालामनांगौ। नारी शक्तिया स्ट्रं जायोब्लासो जोंनि समाजा जौगाखांगोन, जोंनि ओनसोला जौगाखांगोन, जोंनि हादोरा जौगाखांगोन। दिनै जों नुनो मोनदों जे जोंनि हौवा माहारिनिख्रुइ हिन्जाव माहारियासो बांसिनै माने दावगानानै दङ। दिनै शिक्षा दीक्षानि बेलायावनो होना मानो, दिनै साख्रि बाख्रिनि बेलायावनो होना मानो, दिनै राजनितिनि बेलायावनो होना मानो, दिनै हिन्जाव माहारिफ्राबो गोबां दावखोनानै दङ। बिनि थाखायनो जोंनि मुख्यमन्त्रि साहाबा जाहाथे आसामनि गासै हिन्जाव माहारियानो जौगाखाङो, हौवाफोरबायदि मोनसे दावगानानै जौगालांनो हायो, बिनि थाखाय दिनै मुख्यमन्त्रिया हिन्जावफोरनि थाखाय जि आसनि, बे आसनिफोरखौ दिनै बिथाङा होबोगासिनो दङ आरो होलांबाय थागोन। दिनै अरुणोदय आसनिया मासाव 1250 ना 1250, बेहाय मुलि बायनायनि दाम दङ, माइरं बायनायनि दाम दङ, ओमफ्राय मा होनना बुङो जि बायनायनि दाम दङ। बेफोरखौ गासै लानानै 1250खौ होनाय जादों। हयथ' बियो बारायनानै एसे खम समनि गेजेराव हयथ' 1500 जाहैनोबो हासिगौ। जिखियानो जाया मानो आं दिनै नोंथांमोनखौ नैबे गोथार सानाव जे दिनै सारा आसामाव जिहेतु बे आसनिखौ दिनै मुख्यमन्त्रिया जाहा गिबि मन्त्रि बिथाङा बेखेवनानै होबाय, बिनि थाखाय आङो बिथांनिसिमबो साबायखर बावो। नोंथांमोना दिनै नोंथांमोननि एकाउन्टआव 9000 थाखा मोननो हासिगोन आरो फैगौ इलेक्सननि उनाव बा कन्टिनिउआस नोंथांमोननि एकाउन्टआव मासाव 1250 थाखाया माबालांबाय थासिगोन, हाबलांबाय थासिगोन। दा बियो जाहैबाय मुख्यमन्त्रिनि पदकेबाव जानाय मोनसे आसनि। आरो बेजों लोगोसे आं बेयावनो बुंनो सानदों, दिनै जोङो बिटिसि बासि हिसाबै बिटिसिआव दिनै जोङो बिपिएफआ सरकार सालायगासिनो दङ। बिपिएफआ दिनै रायजो राजानि थाखाय मा मावखो मा मावदिया बेखौबो हयथ' नोंथांमोना एसे मिन्थिनो लुबैनानै दङ। भारतआ स्वाधीनता जानायनि उनावबो आसामाबो मोनसे जौगानाय रायजो जासेयावबो जोंनि ओनसोला जौगानायनि थाखाय, जोंनि समाजा जौगानायनि थाखाय जेबो सुबिदा खालामना होआखैमोन। जोंनि ओनसोलाव मोजां लामा गैयामोन, जोंनि ओनसोलाव लामा माने मा होनना बुङो ब्रिज गैयामोन, जोंनि ओनसोलाव बान्दो गैयामोन, जोंनि ओनसोलाव मोजां शिक्षा अनुष्ठान गैयामोन, जोंनि ओनसोलाव मोजां हस्पिटाल गैयामोन। नाथाय थांनाय 2003 सनाव जा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय जि मोनसे बिटिसि सुक्ति जाबाय, बे बिटिसि सुक्ति जानायनि उनाव जि मोनसे जों बिटिसि खुंथाय मोनबाय, बे खुंथाय मोननायनिफ्राय जोङो बिटिसि ओनसोलखौ जों जोबोद जौगाखांहोनो हादों। लामा गैयियाव जों मोजां लामा बानायनो हादों। जेराव जोङो साइकेलजों बारनाङोमोन दैखौ, बेवहाय जोङो ब्रिज बानायनो हादों। जोंनि ओनसोलाव लोमजाबा साजाबा माबानो थाखाय सिकित्सा लानो थाखाय मोजां हस्पिटाल गैयामोन, बे जायगायाव जोङो मोजां हस्पिटाल लुनानै होनो हादों। जोंनि ओनसोलनि गथ' गथायफ्रा मोजां शिक्षा मोननो थाखाय सुबिदा गैयामोन, नाथाय हाग्रामा महिलारिया जोंनि ओनसोलाव खाथि खालायाव गोदान गोदान स्कुल, गोदान गोदान माने कलेज, इउनिभार्सिटि, CIT गायसननानै दिनै जोंनि ओनसोलनि गोरों गोरा माने लाइमोनफ्रा बा गथ' गथायफ्रा मोजां शिक्षा मोननायनि सुबिदाखौ मोननो हादों। बेबायदिनो जोंनि बिटिसि ओनसोलनि जौगानायखौ जोंहा हाग्रामा महिलारिया जथेस्थ' माने मावबोनो हादों। बिनि अनगायैबो जोंनि गोरिब गुन्द्रानि सुबिदानि थाखायबो थांनाय 17 बोसोराव जोंनि हाग्रामा महिलारिया माने सुबिदानि खामानिखौ मावबोनो हाबोदोंमोन। जे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 10,000 सिगाङावबो होबोदोंमोन। नाथाय नै दाखालिनि प्रमद बर'नि समाव जि 5 बोसोर बिटिसि सरकार दाबाय, बे बिटिसि सरकार दानाय समाव दिनै जोंनि रायजो राजाया माबायदि सुबिदा मोनखो बेखौ बयबो मिथिगौ। बिराद खोथा बुंदोंमोन, परिबर्तननि नामाव बिथांमोनहा रायजो राजानि सिगाङाव लेक्सार होयै होयै सरकार गठन खालामदोंमोन। बिपिएफखौ रायनानै जेबो मावाखै होननानै गासैबो थाखाखौ जाजोब्बाय लोंजोब्बाय होननानै बिथांमोना बुङै रायजो राजानिफ्राय भट आदाय खालामनानै बिटिसि सरकार गठन खालामदोंमोन। नाथाय बिथांमोना थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि रायजो राजानो प्रतिश्रुति होदोंमोन, बे प्रतिश्रुतिनि बिथांमोनहा 1% 2%बो खामानि मावफुंनो हायाखिसै।
भारत सरकार आरो आसाम सरकारजों बिथांमोना जि सुक्ति खालामदोंमोन बे सुक्ति खालामनानै बिथांमोना जेरैबायदि भारत सरकार आरो आसाम सरकारनिफ्राय माने बिटिसि जौगालुनि थाखाय रां बिथांमोना आदाय खालामनानै लाबोनांगौमोन बेखिनिखौ खालामनो हायाखिसै भारत आरो आसामनिफ्राय बिथांमोना 1500 कौटि मोनबोनो गोनांमोन बे 1500 कौटिखौ 5 बोसोराव बिथांमोना 15 थाखाबो लाबोनानै रायजो राजानि जेबो मोजां खामानि मावनानै होनो हायाखिसै जोंनि आइजो माहारिनो बिथांमोना प्रतिश्रुति होदोंमोन मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआव बिथांमोना 75,000 होनो होननानै इलेक्शन समाव प्रतिश्रुति होदोंमोन 75,000आथ' बाद हो मोनसेबो सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोनहा 75 फैसा होनो थाखाय खेमथा माने हायाखिसै न'खर साख्रि माने होगोन होननानै बुंबाय थांनाय 5 बोसोराव बिथांमोनहा खुनु न'खराव मोनसे साख्रि होनो हायाखिसै जायफोर मैगं फाननानै जायो दखान होनानै जायो बिथांमोननो 25,000 थाखा होनो होननानै बिथांमोना प्रतिश्रुति होदोंमोन नाथाय होनो हायाखिसै नाथाय नै दाखालि जि 5 बोसोरनि खामानि मावनो हायो बिथांमोननि माने जितु फैला बे फैलानि थाखाय थांनायनि माबायाव 2025 नि जि सेप्टेम्बर मासाव जानाय जि बिटिसि इलेक्शन बे बिटिसि इलेक्शनाव रायजो राजाया बिथांमोनखौ नाखस खालामनानै बिपिएफआनो खामानि मावग्रा होननानै बिपिएफनो सम माने भट होनानै बिपिएफखौ देरहाहोबाय नोंथांमोना जेरैबायदि जोंखौ अनबाय दिनै जोङो नोंथांमोनखौबो अनफिननांगौ दा जोङो नोंथांमोनखौ अनफिननांगौनि बाथ्राया जाहैबाय जोङो मोनसे गेरेन्टि होदोंमोन जों प्रतिश्रुति होदोंमोन थांनाय बिटिसि इलेक्शनाव जे जोङो देरहाबा जोङो रायजो राजानि थाखाय मोनबा खामानि जों मावना होगोन देरहानाय लोगो लोगो मोनबा खामानिखौ जों मावना होगोन जों प्रतिश्रुति होदोंमोन गेरेन्टि होदोंमोन दिनै सरकार जोंहा गठन खालामनो हाबाय जि जों मोनबा गेरेन्टि होदोंमोन बे गेरेन्टिखौबो जोङो मावफुंनो हाबाय दाखालि बावैसो नोंथांमोननि ब्लगावबो जायाखै होनबा प्रग्रामफ्रा जे आइजोफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपनो 15,000 थाखा होनाय जायफोर गोरिब गुन्द्रा बिसोरनो IBS इन्डिभिजुवेल बेनिफिसियारि स्किम 10,000 होनाय बेखौ जों मावफुंनो हाबाय जायफोर माने लेंग्रा लेंग्रि जाना माने बिसोरनो जोङो 10,000 होगोन होननानै जोङो प्रतिश्रुति होदोंमोन बेखौ जों मावफुंनो हाबाय आरो मोनसेया जाहैबाय जायफोरहा हा गैजायै रायजो राजानो जोङो हानि पाट्टा होगोन होननानै जोङो प्रतिश्रुति होदोंमोन बेखौ जों मावफुंनो हाबाय आरो मोनसे गिदिरथार प्रतिश्रुति जाहैबाय जायफोर लाइमोनफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा गोरों जानानैबो माने बेकार जानानै दङ बिथांमोननो जोङो माबा मोनसे मावनानै जाथों जाहाथे गावनो गाव माबा मोनसे मावनानै जानायनि सुबिदा खालामनानै लानो हायो बिनि थाखाय जोङो बे बेकार जानानै थानाय लाइमोनफोरनो जोङो 2 लाख जोङो एककालीन होगोन होननानै जों प्रतिश्रुति होदोंमोन जों बेखौ मावफुंनो हाबाय जों जेखौ मावफुंनो होनदों जों जेखौ प्रतिश्रुति होदों बेखौ जोङो मावफुंगोन प्रमद बर'आ जायखौ मावनो हायाखैमोन बेखौ दिनै 5 मासावनो मावनो थांगासिनो दङ दिनै जोङो मा होनदों मोनसे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट प्रजेक्टनिफ्राय 1,000 कौटिनि दिनै जोङो प्रजेक्ट जों साबमिट खालामबाय बिटिसिनिफ्राय आरो बियो दिनै सेंसन जानानै खामानिया मावजानो थांगासिनो दङ बिनि अनगायैबो जोंहा बहुत मावनांगौ दंबावो बे मावनांगौब्ला जोङो मा खालामनांगोन जोङो सरकाराव जेरैखि जाया सिथाबनानै थानांगोन दिनै जोङो आसाम सरकार आरो भारत सरकारनिफ्रायसो जोङो थाखा फैसाखौ जोङो आदाय खालामनानै लाबोनांगोन आरो बिटिसिखौ जोङो डेभेलपमेन्टनि खामानिखौ जों मावनो हागोन अब्ला जों मा खालामनांगोन आसाम सरकारजों जोङो लोगो नांनानै आसामाव जोङो सरकार दानो हानांगोन दिनै आसामाव बिजेपिआ सरकार सालायगासिनो दङ दा जोंनि बिटिसिखौ जुदि जोङो माबानांगौब्ला जौगाखांहोनांगौब्ला जोङो मा खालामनांगोन बिजेपिजों लोगो जानानै जोङो आसामाव जोङो सरकार दानांगोन आरो सरकार दानानै जोङो मा खालामनांगोन जोंनि बिटिसिखौ जोङो डेभेलप खालामनायनि थाखाय आसामनिफ्राय जोङो फान्ड आदाय खालामनानै लाबोनांगोन भारत सरकारनिफ्रायबो जोङो फान्ड आदाय खालामनानै लाबोनांगोन बेखायनो जोङो रायजो राजानि खाथियाव माने गंगायै आर'ज गाबनो नागिरो बा गाबगोन जे देग्लाय जोङो जोंनि बिटिसिनिफ्राय जितु माने जोंहा 15टा समष्टि दङ एमएलए 15टा समष्टि दङ बे 15टा एमएलए समष्टियावबो जोङो 15 जन एमएलएखौ देरहाहोनानै जोङो आसामाव जोङो 7 बा 7 जों केबिनेट मन्त्रि जोङो बिनानै आदाय खालामनानै बिटिसिनि जोङो गोबां जों जौगालु खामानि मावनो हागोन बिनि थाखायनो रायजो राजा बा जोंनि
मादैमोन बाजैमोन आबौमोन बा बिनानावमोनखौ जोङो खावलायो जाय पार्टिया खामानि मावो बे पार्टिखौसो जोङो देरहाहोनांगोन बा बेनोसो जोङो भटखौ होनांगोन दिनैनि दिनाव बिपिएफआ खामानि मावगासिनो दं नङा होमबा रायजो राजानो प्रतिश्रुति होनानै बेखौ मावफुंदों खिन्थु थांनाय 5 बोसोराव प्रमद बर'नि दैदेननाय जिथु सरकार रायजो राजानो प्रतिश्रुति होनानै सरकार गठन खालामनानै उनावहाय बिथांमोना रायजो राजाखौ थगायदों जेबो मावाखै दिनैनि दिनाव खिन्थु हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जोंनि बिपिएफ सरकारा जिखौ प्रतिश्रुति होदों बेखौ मावफुंदों बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो खुनु आजे बाजे सिन्था खालामनानै लाब गैया बिपिएफआ खामानि मावग्रा पार्टी बिपिएफआ रायजो राजानि डेभेलपमेन्टनि खामानि मावग्रा सरकार बिपिएफ सरकारा बेखायनो बिपिएफ सरकारजों नोंथांमोना थानांगौ खुनु इउपिपिएलनि खोथाखौ बेयाव सिन्था खालामनानै लाब गैला कंग्रेस बा अन्यान्य पार्टीनि खोथाखौ सिन्था खालामनानै लाब गैला एकमात्र जोंनि बिटिसि ओनसोलाव खामानि मावनानै रायजो राजानि खामानि मावग्रा पार्टी होननानै बुङोब्ला बिपिएफजों नोंथांमोना ज' जानानै थांनाय 5 बोसोराव मोननै मोनथामसो बिथांमोना माने इउपिपिएल सरकारा रायजो राजानो माबा माबि चेक रानदोंमोन बेवहायबो बिथांमोना मा खालामदों ओइ बे बिपिएफनि बेनो होनाङा ओइ बे इउपिपिएलनि बेखौल' लांदो ओइ बिजेपिनि बेनो होनाङा ओइ बियो माबानि कंग्रेसनि बेनो होनाङा खालि माबानि मा होनो इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा मोननांगौ इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा मोननांगौ जोंनि मा खालामदों आइजोफोरनि जिथु सेल्फ हेल्प ग्रुप बे सेल्फ हेल्प ग्रुपआव खालि बिपिएफनिल' मानसि थाया इउपिपिएलनिबो थायो बा इउपिपिएलनिल' मानसि थाया बिपिएफनिबो थाफायो बेयावबो मा खालामदों बिथांमोना इउपिपिएलनि जायफोर सोद्रोमाफोर बिसोरखौ दोननानै जायफोर बिपिएफनि सोद्रोमाफोर दङ बिसोरखौ आउट खालामनानै गोदान गावसोरनि इउपिपिएलनि सापर्टारफोरखौ सोदेरनानै गोदान सेल्फ हेल्प बिथांमोना खुलिहोदोंमोन नाथाय फैसाखौथ' हरनो हायाखिसै जोंनि आइजोफोरनि गेजेराव मा जाहैबाय गामिनि आइजोफोरनि गेजेराव माने नैबे मेम्बार दानख' जानाय बायदिसिनाखौ लानानै नांलाय खमलाय बे सृष्टियासो जानानै थादों सैलायलायै जानानै थादों बेबायदि मोनसे परिबेसबो जादों जोंनि गेजेराव दा बेखायनो जोङो बुंदों जोंहा हाग्रामा महिलारियाबो बुंदों इलेक्सनावल' जोङो इउपिपिएल बा जों माबा बिपिएफ जोङो रायलायलायबाय जोङो बखिलायबाय जों सोंखारिलायबाय नाथाय दिनै जोङो सरकार दाबाय सरकारा जोङो बिपिएफनि सरकार नङा जों रायजो राजानि सरकार बेखायनो जोङो सोरखौबा इउपिपिएलनि माने सोद्रोमा बा सापर्टार होनानै बासिनानै दोननायनि खोथा फैया सोरबा बिजेपिनि सोद्रोमा होननानै बासिनानै दोननायनि खोथा फैया सोरबा कंग्रेसनि सोद्रोमा होननानै बेखौबो जोङो नासयनानै दोननायनि खोथा फैया बयबो मोननांगौ सरकारि आसनि बयनोबो जोङो होगोन दिनै गोबाङा मोनगोन हयथ' गोबाङा थालांनो हागौ बेहाय सोरखौबा जोङो नासयलायनानै दोननायनि खोथा फैयाखै मोननांगौ मानसिफ्रा मोनगोन बेखौ जोङो होलांबाय थागोन सोरबा जुदि दिनै मोनाखैब्ला इलेक्सननि उनाव गोदान लिस्ट लानाय जागोन बे गोदान लिस्टआव जायफोर थालांदों बिथांमोननि नामखौ जोङो जेरैखि जाया माने सोसननाय जागोन नैबे अरुनदयखौ जायफ्रा मोनदों बा जाय सोर मोनो बेखौ गाइडलाइनखौ एसे नोंथांमोनहा मिथिखागौ दा बेयाव साफ्रोमनिबो क्राइटेरिया एखे जानाय नङा एक नाम्बाराव जायफ्रा फिसाया जेनेबा गैला थैबाय दा बे आइजोआ फार्स्ट क्राइटेरियाव गोलैयो बेनि उनाव जायफ्रा बिसि फिसाय गारलायलायबाय बे गारलायलायनाय माने गारजानाय फिसायजों गारजानाय आइजोआ मोनगोन बिनि उनाव जायफ्रा माने माबानाय हाबा जायालासेनो बैसो जानानै थानाय बिसोरो मोनगोन ओमफ्राय जायफ्रा बेंगुरा माने माबा लेंग्रा लेंग्रि खाना बेफोरबायदिया मोनगोन ओमफ्राय जायफोरनि न'खरा एकदमबारे गोरिब बिसोरो मोनगोन बा सोरनिबा न'खराव माने हौवा मानसि गैया इनकाम खालामग्रा मानसि गैया बेफोरबायदि फेमिलिया मोनगोन दा बेफोरखौ जोङो मोजाङै सालिजारि नायनानै जोङो राननानै होनांगोन थांनाय 5 बोसोराव मा जादों मिथिबाय अरुनदय राननायाव अदालगुरिनि टंलायाव इउपिपिएलनि सोद्रोमा आइजो सासे सना बिराद लिंला लिंथाम गारनानै थांदों जि मोजां खानाय माबे बोजालायनाय खानाय स्ट्रेट खालामजालायनाय थांबाय मुख्यमन्त्रिया सोंदों बायदेव आपनाक अरुनदय आसनि माने प्रयजन आसिना होननानै बे मानसिया मा खालामदों गावहा स्कुटि दंखायो फिसाया 4 साखा गारि दंखायो बेबायदि मानसिया माने मोनथावानो नंखाया अरुनदयनि आसनिखौ बेबायदि मानसिया मोनथावानो नंखाया बेबायदि मानसिया गुबुन गैयि मानसिनो राननानै होनांगौ दा मा खालामदों बिथाङा मुख्यमन्त्रिनिफ्राय
माबा आजावहैदों चेक आजावहैदों मुख्यमन्त्रिजों सोंजादों दा जाहाथे जोंनियाव बेबायदि जाया जायफ्रा लायाबाबो सोलियो न'खराव दंखायो सोरहाबा साख्रि दङ बा पेन्सन मोनो बेफोरबायदि न'खरा लायाबाबो जायो दा लायोब्ला एसे उसुबिदा जायो दा बेफोरखौ जोङो एसे मोजाङै सालिजारि नायनानै होलायनांगोन बा राननांगोन आं बेखिनिखौ खावलायबाय जोबनायाव आं नोंथांमोन बयनिसिम खनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय अननायखौ बावहरबावबाय आसा खालामो नोंथांमोना फैगोन समाव ज'यैनो माने आगान सुरलांगोन दहाय बुंनाय बायदि आङो बिटिसि ओनसोलाव मोनसेल' पार्टी दङ जाय पार्टीया जाहैबाय रायजो राजानि जौगानायखौ माने हास्थायो जाय पार्टीया रायजो राजानि सुबिदानि खामानि मावना होयो बे पार्टीयानो जाहैबाय मोनसेल' BPF जोङो नांलाय खमलाय गावजों गाव नांलाय खमलाय जानानै गैया जोंनो जौगानाय नांगौ जोंनि समाजा जौगानांगौ जोंनि ओनसोला जौगानांगौ जोंनि गथ' गथायफ्रा मोजां शिक्षा दीक्षा मोननांगौ आरो आं मोनसे खोथा दहाय बुंलांबावदों आसनिफोरखौथ' दहाय आं बुंबाय मोनबा गेरेन्टिखौ जोंनि फरायनाय उन्दै उन्दै बे कलेजाव फरायनाय आरो मेट्रिक जायफोरा होदों बिथांमोननि थाखाय मोननै मोनथामसो माबा दङ जायफ्रा टप 10 जागोन एबार मेट्रिक परिखायाव टप 10 आ बिटिसि हिसाबै टप 10 बे टप 10 जानाय गथ'फोरनो 5 लाख करि माबा होगोन मा होनो एककालीन होगोन ओमफ्राय जायफ्रा एमआइएलआव बर'आनो जा एसामिसानो जा बा बांलायानो जा एमआइएलआव टप जागोन बे एमआइएल साबजेक्टआव आरोखि टप माने हाइस्ट मार्क मोनगोन बिथांमोननो 3 लाख थाखा होनाय जागोन बे मोननै माबा दङ जोंहा प्रतिश्रुति दङ आरो जायफ्रा आईएएस कचिंनि थाखाय बा एपीएससी कचिंनि थाखाय कचिं लानो नागिरो बिथांमोननोबो बिटिसि सरकारनिफ्राय सुबिदा होनाय जागोन दा बेबायदियै जोङो जोंनि गथ' माने मा होनना बुङो छात्र छात्रीनि थाखायबो जोंनि स्टुडेन्टफोरनि थाखायबो जोङो सुबिदा जोङो बानायनानै होगोन बिटिसिनिफ्राय बेखिनिखौ आङो नोंथांमोननो बुंथिना होबाय।